Jelas minggu belakang suku. Halo logofor, fungni gosunai boyne bohorbai, aru tham boy ke angni channel borne lagobai. So dene hai 7 April mane बावखुंग्रि हाजो गाखोनायनि सान सो जों बेवहाय माखासे दामब्राफोर गोजायै जों ओंखारबोदों फैगासिनो दङ जोङो कक्राझार अभार ब्रिज जों दालां मोनबाय बेनिफ्राय जों थांगासिनो दङ जों थांनानै नायनि दा नोंथांमोना सोरबाफोर फैखाबाय आरो मिथिखागौ बाहाय गोबां रोखोमनि बे फेस्टिभेलाव गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय मानसिफोरा फैनानै बेयाव बाहागो लाफैयो नायफैयो स' दिनैहाय आंनि भिडिअनि गेजेरजों नैबे 2000 टेस्ट 7 एप्रिलाव माबायदि जायो आंनि भिडिअजों नोंथांमोननो दिन्थिनो आङो रेडि स' बिदिब्ला आवगाय दिनै जों थांगासिनो दङ फैगासिनो दङ लोगोफोर मोनफैबायानोसै बारा गोजान गैला नैबे बोसोरजोंहाय 10 बार जाबाय आङो खोन्थाफैबाय मोजां जोबोद मोजां मोनोमोन थ' दिनैहाय माबायदि जायो नायगासिनो दङ जायखिजाया मानो बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय ज्राव जासिहरबाय गाइस आसा खालामदों बयबो रंजा बाजा बे बैसागु फोरबोखौ फालिनो हागोन होननानै आंनि गोसोनिफ्राय आसा खालामबाय जायखिया जोंबो मोजाङै मोजां सफैबाय बा सहैगोन होननानै जोङो हमनानै लाबाय मोजाङै मोजां जोंखौ इसोरा दैदेनलांगोन आरो जों रंजा बाजायै जोंनि जि दिनैनि बावखुंग्रि फेस्टिभेल बेयावहाय थांनानै बेयाव माबायदि जादों गासै प्रग्रामफोरखौ हयथ' मोजाङै मोजां जों नुहैगोन होननानै गिदिर मोनसे हप खालामबाय स' लोगोफोर जोङो इमान गोजान गैला सराइखेला जों हाबगासिनो दङ जों सराइखेला हैनोसै हाबनाया माने मोनोसै आरो ना दा मोनैनि सिगां हरजोंहाय हयथ' जायगाफोर मोननाय नङा एसे नाम्बार 1 मोदोमखाबाय बागि पार्किं मोनबाय पार्किं दोनबाय नै दायो जोङो थांसिगोन ना पार्किंआव दोनबाय जानजि इरि रुइजोबनाय मोनबाय आरो न' जोबोर मोजां मोनदों गोसोआव फैनानै दायो गेट फारसे थांनानै जोङो थांसिगोन आरो गाइस थांगासिनो दं थाबायगासिनो दं ओमफ्राय थाबायगोन आरो 1 किल'मिटार 1.5 किल'मिटार थाबायगोन माने फुल प्रेक्टिस फुरा जायै लोगै फैखादों ना फुल एनार्जि दायो थांगासिनो दं थाबायगासिनो दावखो सेंग्रा सिख्ला लागौ बैसागु नाङोलै आंना Mana get मोनबाय दायो जोङो हाबगासिनो दङ थांबाय नै हाबगासिनो दं नै बेबो नांफाबाय फुरा हिनाव बियो 90 डिग्री बावखुंग्रि स्टार्ट जोङो दावबायगासिनो दङ दावबायग्रोगासिनो दङ गाइस जों थांग्रोबाय ना जेब्ला मेङो अब्ला गोसोखौ फैबाय दं मानसि जोङोसो गोजौआव फैबाय हाजो गोजौआव ओरैबायदि मेंबाय ओरैबायदि सिरियास जाबाय आरो ना ट्राइ खालामो जों गोजौआव थांनानै माबायदि दं आरो माबायदि आरो बेसे गोजान दंबावो आङो भिडिअनि गेजेरजों थाबैनो देखायगोन आं गाखोगासिनो दङ बिराद सिरियास जाबाय गोबां गथ'फोरा गोबां सिख्लाफोरा गोबां सेंग्राफोर मेंबाय आङो बेबायदि बांद्राय अभार मेङोबा नै बिदि सुयो बे जाबाय इन्ट्र' आरो ना मेंबाय मोननै गोजौ गाखोबा 2 स्टेप सिरियास सिरियास रेस्ट लाबाय आरो लोगोफ्रा माबा माबि लोंबाय बिदै लोंबाय एसे एनार्जि स्ट्रं खालामबाय दायो आरो दावखोबावनोसै हाजो फारसे दावखो उनाव मोनसे प्लेन जायगा मोनबाय जोंबो एसे रेस्ट लाबाय आरो जों आवगायगासिनो दं आरो ना जों थाबावगोन स' नायबाय थाबाय गाइस बिराद मोजां जागोन जों थांबाय दं
Itu gojan gila arena sosialisasi skala mana yang faysikan ada. Coba video belajar awak apa sahaja ada zaman saya iman gojan gila kacau sih. Nggak biar biar lagi dion, enak. Malas punya kok. Halo guys. Completed success जाबाय बावखुंग्रि हाजो थिखिनि बे जोबथा आरो बेनिफ्राय गैला एन्डिं पार्ट माने जनगण खनबाय आरोना बेनिफ्राय खतम गैला जोबथानो बेराय गिदिर हाजो अन्थाइ हाजोनि गोजौसिनाव मोनसे अन्थाइ दङ बाहायनो जोबबाय बावखुंग्रि हाजोआ बाहायनिफ्राय गोजौसिन आरो गैला दिनै होबाय आङो गाखोनाया कमप्लिटेड पुरा जय बावखुंग्रिनि जय नेरा जनगण गैला गायसने इमान खस्थ' इमान गोजौ हाजोआव मानो गाखोयो बावखुंग्रिखौ मानो गाखोयो खारना मा माने लाभखौ हास्थायनानै माने साक्सेस जाजानो लुबैनानै that means बेनो गाइस हाबालाय हाबा जानांगौ औ बार जानलै दा जों फैगासिनो दङ बेनोसै बावखुंग्रि हाजोआ जायफ्रा गाखोबाय माबायदि मोनो खोन्थाहरबानो जाबाय जायफ्रा गाखोआखै गाखोबानो जाबाय माबायदि मोनो आरो गाखोग्राफ्रा खोन्थादो बेसे गोजौ खमाय खोन्थाहरबानो जाबाय हाजो गोजौनिफ्राय आरो फैनानै डाउन प्लेन फारसे फैफिनबाय आरोना फैफिनबाय बरिं मोनबाय बिराद दुरबल मोनबाय एनार्जि ल' जाबाय आथिं रुगैबाय थांनो हाला एनिवे फैबाय आरोना बहुत खस्थ'नि गेजेरजों फैबाय दायो आरो जोङो थांसिगोन सिरियास घटना ल' बेटारि बेसेबां साया दा मुलि माथो दरदरनी हो रहा है क्या भाई जोंलाय बैनाव ओ भाई दरदर हो रहा है थोड़ा सा लगता है हां दरदर हो रहा है दरदर नहीं हो रहा है सायानो थांनोसै ना गारि पार्किं अबा गारि दोनदोंमोन बाय थांफिननोसै गाइस माने जोङो फैबाय ओरैबायदि ओंखाम फैबाय जोङो नैबे हटेलाव माने ओंखाम जानो रेडि जाबाय जों ओंखाम जानोसै मा ओंख्रि मोनजायो नायनि जोङो बारा मोजां हटेल नङा आरोना आइ हटेल बाजै हटेला बन्द' आरो बिराद बेस्थ' बिराद मानसि ओरैबायदि होंगो दोंगो मानसि दं बेनिखायनो जों बेयाव फैबाय आरोना गोलैल' हटेल ओंखाम जानोसै आरोना ओंखाम हाला माने जाखाला आरो